हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो आबुं मिउजिक भिडिअनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ सब्सक्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै। स' लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै MB प्रेजेन्ट बेनाराव फैनाय मोनसे बैसागु आबुं मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैदों मा खर' दे लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो दे जों बे मिउजिक भिडिअ गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों एसे मिथिना लादों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों हासथाइ बसुमतारी आरो इनामनि नार्जारी दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि रिलिक्सखौ होदों पिंकु दैमारी दे। स' लोगोफोर टिउनखौबो बिथाङानो होदों दे आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों धनन्जय बर' दे लोगोफोर। डिरेक्सनखौ खालामदों अबिनाश बर'। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों अननानै चेनेलखौ सब्सक्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर। नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो खाबु मोनो दे लोगोफोर। गोजोन्थों।